लोगोफोर नैखिसिनि दिनानै बोसोरनि फार्स्ट लाफा मैगं जानोसै दिनैयो बायना मोन्दोंमोन बाजाराव मुथा 20 थाखा होननानै लाफाजों नैबे लाइजों मा होनो रुनानै जानो नागिरदों बोसोरनि फार्स्ट लाफा बेनिफ्राय ना फिसानो मोनबा मोजां जागौमोन हिनजावा ना फिसाखौनो होलाना लाबोनो हासै बाजारनिफ्राय जाना नायनोसै माबायदि जायो बेफारियाथ' होनदों न'निनो माबा गामिनिनो होननानै माबानिनो बर'फोरानो न'आवनो फोनाय होननानै बुंदों नंगौना नङा जाना नायनानै फिस्लाबो जायो होनदां लाफाखौ जाना नायबासो मिथिसिगोन फिस्ला जायोना जाया फिस्ला जायाबाथ' खद जाखाथ्रा लाफा बायदि जाया खिन्थु लाफा लाइ आरो मुलाबो दंना एसे मुला लोगो नांनानै मैद्रु जानोसै जाथ्राखौनो आंथ' ओरैनो लाफाखौ खारैसो जाना मोजां मोनो दा हिनजावफोरजोंलाय बहा होनो हिनजावा ओरै मैद्रुसो जायो ओरैबा गुरजिजि मिनिलायदों हिनजावा होननायखाय ओंखायनो गोसो गैयाबाबो हिनजावजों दा मैद्रुखौ जाबोनांसिगोन आरो आंथ' नङाबा खारै नाजों लाफा खारै होनबाथाय बारा हाबलायो एसे बेनिफ्राय बयलार भाजा मोननांगौ जाखाबाय आरो बेजों लोगोसे मोनसे दंबावो ओंख्रिया आं देखायनि एसे नै बेखौ जागायबाय इ संनाया आंनि दायित्वआ मा ओंख्रि जागोन बायदि मोनदों थाव गैयि ओंख्रि बेयो पियास होदो बिलाइ होदो बेनिफ्राय एसे रेड मा होनो बेखौ रेड चिलि ना मा होनो बेखौ होदों बेबायदिनो एसे जिरा पाउडार होदो एसे धनिया पाउडार होदो आरो एसे माबा होदो ब्लेक पेपार होदों ओमफ्राय मा दं आं देखायनो र' एसे हायनानै माबायदि मा जागोन बायदि मोनदों ओंख्रिखौ एसे देखायनि एरनानै नै जोंहा साथामना बिमा बिफा फिसाला नै थोंथाम लाना फैदो इदिल' नै इदि थोंथाम लाना फैदो थोंथाम आधा केजि जादों नै थोंसे नै थोंनै इदि सरि थोंनै 6टा पिस लाना फैदो 6टा पिस नै आथिं गोजा नै दा इखौ एख' मा होनो थाव होआखै थाव होआबाखै थोबसेबो बेनिफ्राय मा होनो एसे रुदबना लादो माबाखौ मुलिफोर नांनाया खारनाय बायदि ओमफ्राय दा पुरा रुदबना लानानै आरोबाव दायो दैजोंनो रुसिगोन बिलाइ पियाजा सुब जासिगोन आरोना रोसिया मस्ला ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देना होबाय बेनो आरो बेबो दङ बे मोनसे बेखौ एसे गोरानद्राय नङा एसे रोसि टेब टेब टाइपनि बानायगोन सुब लोंनो ओमफ्राय मैगं मैद्रुआ गोरान जासिगोन आरोना हिनजावखौ एसे मैगं मैद्रु नालाय हायोबाथाय बानलु बाथोन देनो होनोसै मैगं मैद्रु बानलु बाथोनबा गोथाव जायोना एसे बानलु बाथोन देगोन ना देया ना मिथिला आरो देनाय नङा बायदि मोनदों आं हिनजाव एसे बोरैबा मोनदों जायाखै गावजों जाना दङ एसे नै बोरै गावजों जाना दङ दासो उथिदों नै गावजों जाना दङ बोरैबा बाय लाफा सोर लाफा मैगंखौ माबोरै जानानै मोजां मोनो सोर रुनानै जाना मोजां मोनो आरो सोर खारै जाना मोजां मोनो कमेन्टफोराव फोरमायलायदो बाय